गोथार दुर्गा फुजानि समाव आङो जोंनि बिपिएफ दोलोनि जानानै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि जानानै बे रायजो राजानि बयनिसिमबो गोजोननाय आरो खुलुमनायखौ जों बावहरबाय। जोंनि ओनसोलफ्राव बिभिन्न जाथिफोरनि गेजेराव जोंहा जाहाथे खौसेथिया थाबाय थायो, फैगौ खैफोद आफोदफोरखौ जाहाथे दुर्गा बिमाया बेखौ बिनाश खालामो, बेनि थाखाय आङो दुर्गा देबीनि खाथियाव आङो माने खुलुमबाय, आङो प्रार्थना जानायबाय। जोंनि गेजेराव खौसेथिया फैथों, जों जाहाथे जयै जोंनि सुबुं माहारिखौ जोङो रंजा बाजायै जोङो दैदेननो हायो, ओमफ्राय जौगाथायनि थाखाय जों खामानि मावनो बोलो मोनो। बिनि थाखाय आङो दुर्गा देबीनाव आर'ज गाबबाय। फिन आरोबाव आङो रायजो राजानो आंनि गोरबोनि आरो हाग्रामा महिलारिनि गोजोननाय खुलुमनायखौ बावहरबाय। जोङो बे जेसेबां क'क्राझाराव मन्दप दं बाव बेरायजोबगोन। जेबो फाराग गैया जोंनि गेजेराव, हिन्दु मुस्लिम गासिबो समानजोब, बाङालि बर' एखेजोब, बयबो जोङो गोजोननायाव थानांगोन। बयबो खौसेथियै माने बिटिसि ओनसोल जोंनि ओनसोलखौ जाहाथे जौगानायनि खामानि मावनायाव रावहाबो हेंथा थाया, बिनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबबाय। फुजानि थासारिखौ माबायदि नुदों? मोजां नुदों, एबार साबसिन नुदों आरो जोंनि मिसनाबो आलादा जादों एबार। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822018193 जानबुं अनजिमायाव।